BPF दलाव बिभिन्न दलनिफ्राय लोब लोब जइन जाफैनायखौ नोंथांमोना नुगासिनो दं उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार जेरावबो जे दिनै बयबो उपलब्धि खालामनो हादों UPPL आरो BJP BTC सरकारा बिथांमोनहा जे रायजो राजानि थाखाय जेबो मावा बा मावनो हाया बे बुस्थुखौ बयबो नुबाय साख्रि मोननांसिगौमोन दाहालागै गावसोरबो खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि मोनगोन होननानै खिन्थु 3 बोसोरनि गेजेराव दासिमबो सासेबो साख्रि होनो हायाखिसै BTCनि दारैहाय मोनबोनाय 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्ट मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन हेल्थ माने एग्रिकालचार वाटार रिसोर्सेस फरेस्ट लेन्ड गासिबखौबो डिसिनो हरफिनजोब्बाय आरो बिनि दारै मा जाहैबाय दिनै डिसियासो गार्जियान जाबाय BTCनि चिफ बा EM बा MCLA बिथांमोनहा जेबो पावार गैया दिनै डिसियासो मावजोबो मा सिद्धान्त लाया गासिबो डिसि दा बेफोरखौ रायजो राजाया बुजिजोब्बाय जों जायखौ बुंगासिनो दङ दा रायजो राजाफ्रा गासिबो बुजिजोब्बाय आरो बेबायदिनो BTCखौ धंस खालामनो थांगासिनो दं 6 शेड्युलनि जि स्पिरिट बेखौनो फोजोबनो थांगासिनो दङ दिनै सेटेलाइट खालामनो थांगासिनो दं बिथांमोना आरोबाव समस्तिखौ 60टा खालामनानै ट्राइबेलफोरनि जि रिजार्भेसन बेखौ खमायना होनायनि मोनसे आरो कनस्पिरेसि खालामनो थांगासिनो दं दा बेफोरखौ बुजिजोबनानै बयबो खौसे जानानै BPFखौनो समर्थन खालामनो होननानै दिनै आगोलबोगासिनो दं फैगौ MP इलेक्सनाव BPF दलानो देरहागोन UPPनो रावबो भट होआ सारनारि EM रन्जित बसुमतारी बिथाङा BPF हान्जाखौ खावनै जाबाय होनना बुंदों सार मा बुंदों खावनैया माब्रैहाय मोननै हान्जायाव सोलायबाय होनना बुंदों जोंथ' मिथिया BPFनि दैदेनगिरिफ्रा रावबो मिथिया जे खावनै जाबाय बिथांमोना सोरखौबा लानानै जुदि खावसे खालामनो नागिरदोंब्लाथ' मोजां दिनै जुदि जोंसो बुंनांगोन UPPLनिफ्राय हाजार मानसिया दाहालागै BPFआव जइन जाफैबाय माने UPPL दलआ थागोन ना दा बे प्रश्नबोधक जाबाय 17 बोसोराव नोंथांमोना मोनसेबो स्किम मावाखै होनना बुंदों राजु कुमार UPPLनि नेता बेथ' जुदि मोनसेबो स्किम मावाखैब्ला बेखौथ' जाम्बा होननाय जागोन BTC दादों जोङो इन्टारिम काउन्सिल दादों जों जनानै थायाखै मोनब्रै जिल्ला जों बानायगोन ना बानायाखै जिल्ला दंमोन नामा जोंनाव उदालगुरि जिल्ला दंमोन नामा बाक्सा जिल्ला दंमोन नामा चिरां जिल्ला दंमोन नामा क'क्राझारल'सोमोन जोङो मोनब्रै जिल्ला दादों बे मोनब्रै जिल्लाखौ माबोरैहाय सासन खालामनो साब डिभिजन नांगौ ओंखायनो जोङो गसाइगाव साब डिभिजन पर्बजरा साब डिभिजन बिजनी साब डिभिजन ओरै सालबारि साब डिभिजन तामुलपुर साब डिभिजन ओरैहाय भेरगाव साब डिभिजन 10टा साब डिभिजन जों खालामदों जेरावहाय SDC अफिस गैया बाहाय SDC अफिस जेराव ब्लक अफिस गैया जों ब्लक अफिस जों खालामदों जे BTC सालायनो थाखाय BTCनि मोनसे पार्मानेन्ट सेक्रेटारियेट नांगोन नाङा जों बेखौ बानायदों जोंथ' दलर थायाखै डिस्ट्रिक्ट फैनाय लोगो लोगोनो DCनि अफिस SPनि अफिस आरो डिस्ट्रिक्ट अफिसारफोरनि अफिस लोगोसे डिस्ट्रिक्ट मा होनना बुङो बेखौ सेन्टार डिस्ट्रिक्ट सेन्टार माने अफिसफोरखौ लेथेर फेथेर खालायाब्लानो मोनसे न'नि सिङावनो जुदि खालामनो हायोब्ला पाब्लिकआ खेबसे थांगासेयावनो बुरजाथार अफिस गानो हायो नङाबा रिक्सा गाखो सानसे अफिस खालामनो नागिरब्लाबो गंनै गंथामल' अफिस खालायनो हायो दा बेफोरखौ जों खालामबोजोबदों बे मा जेबो मावैसो नामा बियो जोङो बे समावहाय जोङो इउनिभारसिटि बानायबाय जोङो सिआइटि बानायबाय बिसिनि फिसाफ्राबो बेहायनोथ' फरायगासिनो दङ जोङो इन्जिनियारिं कलेज बानायबाय जोंनाव गंसे कलेज दंमोन प्रभिन्सियेलाइज जोंनि दिनाव गंसे खालामखो बिथांमोनहा हिसाब खालामथों गंसे हाइ स्कुल दंमोन जों गंसे प्रभिन्सियेलाइज खालामखो गंसे एमइ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामखो गंसे LP स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामखो बिथांमोनहा हिसाब खालामथों माब्रै जेबो मावाखै जाखो BPFआलाय दिनैनि जिथु हाबाफारियाव गोबांथार जयनिं जानांगौ गोनां दंमोन होननानै मिथिनो मोनदों नाथाय बिथांमोननि हान्जाया बे जयनिं जानांगौ गोनां माखासे डिस्टार्ब खालामदों होननानै खोनानो मोनदों नंगौ नामा जोंबोथ' खोनादों नुदों दाख्लैनिफ्राय बिथांमोना खर' गाज्रि जादोंनो जे जोंथ' अर्गानाइज खालामाखै गावसिनि जायफ्रा UPPLनि मावथि बिथांमोना बिसोरखौ गाज्रि मोननानै ज' गावसिनि गेजेरावनो रायलायलायदों ज' जालायदों दे BPFआव हाबनोसै होननानै बुंफैदों आरो दिनैनि डेटखौ फिक्स खालामनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों बेखौ मिन्थिनानै बिसोरो मा खालामदोंनो ज' गारि लानानै गामि हाबदों आरो दिनै खुंग्रिङाव माने ओंखाम जाहोलायनानै बाहाय फैनो नागिरनाय मानसिफोरखौ हमथादों कयेकथा गामियाव थांनानै बुंदोंनो जोंखौ मानो गाज्रि मोनखो बिथांमोनहा बुंदों जे नोंसोरथ' गोदो बुंदोंमोन इलेक्सननि आगोल नैबे कालभार्टखौ
गभर्नमेन्ट जाब्लानो खालामगोन दा 3 बोसोर जाबाय बोरो कालभार्टआ जोंखौ नोंसोरो गाज्रिसो रायग्रा जाबाय नोंनाव थाङोमोन नोंनाव थाङोब्ला खामानि लानानै जोंखौ गाज्रिसो रायहरो जों नोंसोरजों गैला होनना बुंदों दा बेखाय बे कालभार्टनि थाखायनो गाज्रि मोनदोंबा जोङो बानायनोसै बे कालभार्टखौ होननानै मैया आरो दिनै माने फिथा लानानै सुलायगासिनो दङ सोरबा बुंदों जोंनि लामाखौथ' नोंसोरो गभर्नमेन्ट जाब्लानो बानायगोन होनना बुंदोंमोन बोरो बेखौबो बिसोर फिथा लानानै सुलायबाय दहाय मैया बे रोखोम खालामदों आरो बिसोरखौ न'खर थांनानै थांनो मोना बायदिसिना होननानै होबथादों सार एमपि इलेक्शननि थाखाय हानजाया माबायदि थागथियारि जागोन जोङो वेल प्रिपेयार दा बिपिएफनो स्थितियानो बयनिख्रुइबो साबसिन बिसिपिआबो जोंनि बायदि नङा इउपिपिएलआथ' नंखाया कंग्रेसआबो जोंनि बायदि नङा बिपिएफआनो देरहागोन बेयो दिनैनि दिनाव खाथां सार केन्डिडेटआ सोर जागोन केन्डिडेटखौ जोङो अक्ट'बरनि 20 आरो 25 नि गेजेराव डिक्लेयार खालामगोन नैबे मासावनो दिनै 1 थारिख 20 निफ्राय 25 नि गेजेरावहाय जोङो डिक्लेयार खालामगोन होमबा मिथिगोन आरो पार्टिनि मानसिफ्रा आंनि नामखौनो लादों गतिके आंनि अनगायैबो सोरबा केन्डिडेट टिकेट बिग्राबो थानो हागौ जोङो रायज्लायलायनानै